गाइस नोंथांमोनहा बे बिफांखौ सिनायो ना? बे बिफाङा जाहैबाय थास' गोसोम। औ नंगौ, थास' गोसोम। जों दा डिउटिनिफ्राय बायह्रा मैगं लायनो थांसै लोगोफोर। थास' गोसोम लायनो। उफ, थांगासिनो दङ जोङो गारि सालायै माला मोनहैगोनथाय थास' गोसोमनि बागानखौ नोंथांमोननो देखायगोन आङो। जानला मोनला लेथ्रा जायगानि थास'फोरा जाजाया नोंथांमोन। जायगा नायै जायगा थास' बिफांखौ खा। नैबेबो बांद्राय साफा नङा, बेवहायबो खि थानो हागौ, सोरबा हासुयै जानो हागौ दे। बेफोरबायदिखौ जोङो मोजाङै नायै खानानै जानांगौ आरोखि ना। बिराद मोजां बोथोर, थान्दा अखा हाहां जोमै गोजा बोथोर। हेल' लोगोफोर, नैबे जायगानिया मथा मथि साफायानो होनजायो। नैबेयो नायदो थास'आ माबायदि जागोन। बै गिदिरखौबो खा। आंनि निखावरि आमाय असे बेयो। आंनि आमाया बिराद अनो जोंखौ। आमाय बैयावनो दोन नों। बे थास' गोसोम बिफांनि गुनफोरा जोबोद मोजां, मानो होनोब्ला बेवहाय फलाइट दं, केलसियाम दं, भाइटामिन ए दं, भाइटामिन सि दं। जोबोद माने बेयो माइक्र' निउट्रियेन्ट आरो हाइ फाइबार दं, ल' केल'रि। बिराद मोजां मैगं बेयो लोगोफोर। बेयो देहा सिंनि आरो थैनि गाज्रि डिजिसफोरखौबो फाइट खालामो लोगोफोर। बिराद मोजां मैगं बेयो। जायफोर नोंथांमोनहा केलसियामनि, आयरननि देहायाव कमि दं, एनिमिया दं, बियो सप्तायाव खेबनै जा, एटलिस्ट खेबनै लोगोफोर। मामाया बुंदों दि बेखौ बेबायदि दैज्लां आरो अखानि बोथोराव जानो नाङा, बे समाव बेयो मानो। नाथाय जोङो दा लांनानै जायोबासो मिथिगोन मानो ना माना। नैबे ब्राउन कालारनि थास'नि खान्थैया, बियो मानसिनाव आखाइफोर बौवोब्ला, ब्लिडिंफोर जायोबा बेखौ फुननानै लायोब्लाबो लोगो ब्लाडफ्रा बन्द' जायो आरोखि। बे एन्टिसेप्टिक, एन्टिबाय'टिकनिबो खामानि मावो लोगोफोर। आमाय नोंनिसिम रोजा रोजा गोजोननाय थाबाय दे आमाय। थेंक इउसै दे। हाय नोंथांमोन, अब्ला जोङो दा थांफिनगासिनो दङ। जोङो थास' गोसोमनि बिसंखौबो थोजासे लाखाबाय आरो जोङो दाहाय मोनायाव फ्रेस जानानै अमा बेदर गोरान दङ, बेजों संनानै जाहैनोसै आरो। जोङो दा गारि सालायगासिनो दङ। दसे उनावनो मोनहैसिगोन। हेल' नोंथांमोन, आं बेबायदिनो माखासे हम रेमेडिस, हार्बेलनि बुस्थु आरो हाग्रानि मैगं थाइगं आं आपडेट होबाय थागोन। नोंथांमोनहा सापर्ट होलांबाय थादो हा। थेंक इउ। सी यू सुन इन नेक्स्ट एपिसोड। बाय।